खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं आथिखालनि थासारि। खन्थाइखौ लिरदों रिमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। आथिखालनि थासारि। गोजाननिफ्राय नुहुरदों सुबुंनि होसिख्रावनाय, रिंखांदों खोमसि हर बुब्लियावबो बिखा खामथाव गाबख्रावनाय देंखो। सानथ्र'हायि जेंना गोसोजों मोनदांदों बिसोरबायदि सुबुंनि जिउ, जायहा गैया दान्दिसेबो गोजोन। गोजोननि सायख्लुम नागिरना बेसेदि हांखुर, माब्लाबा नखरनि जेंनाजों, सावस्रिनि थासारिजों, भाइरास, बांग्रिं, बाना, खामलावनाय बायदि थासारिजों जुजिनो गोनां जादों। 2020 मायथाइयाव मोनफैनायजों लोगोसे सुबुङा जौगानायजों लोगोसे जोबस्रांनायाबो सौफैदों। मोनसेनिफ्राय मोनसे जेंनाया नाख्रेबदों। आय', सुबुं जिउ गिखांनाय फैयो। मोख्रेब गासैयावनो मोनबैसे दिग सोलायदों। मेगन खेवनाय लोगो लोगो जोख्लोबलांफिनदों हरै मारु फारसे। बिखा बिख्लो खायसिब मोनहोदों दानि सोलिबाय थानाय कभिड-19 कर'ना भाइरास। बिबार बिलाइफोर सिरिगारनाय बायदि सानसेयाव साबैसेदि सुबुङा जिउ खोमानो गोनां जाखो। बे बुहुमा मानि दावहाथिलि, नोंहा नों, आंहा आं, रावबो सम गैया। जिउनि मोनफ्रोम हाङाव दुखुनि देंखो। दिनै दिना थांबाय, गाबोनबा मा थासारि सोमजिगोन। डिजिटेल मुगायाव टेक्न'लजिनि जोहै सुबुङा गोबां जौगानायजों लोगोसे नांगौ रोखोमै बाहायनो रोङियाव गोबां खहा जादों। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।